खौ बयखौ बरायबाय। दिनै आं लाइभ फैलायबाय नोंथांमोन। जाय जाय बिथांमोना दङ फैबानो जाबाय दसे रायलायनि। दिनै मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों, नाथाय एफाग्राबबो गोजोनथाव खौरां नङा। थाबैनो फैदो, मोना जाबाय। बारा गोबाव होआ लाइभखौबो, मानोना ओंखाम जानांगौ आरो उन्दुनांगौ। नोंथांमोना माथोखौ खोनादोंना खोनायाखै? आंनि बे आवाजखौ खोनादोंबाथाय खनसे खोन्थाहरबानो जाबाय खोनादों होननानै। खोनादोंबा खोनादों, खोनायाखैबा खोनायाखै, खनसे गासैबो। दे सोर सोर दं खोन्थाहरबानो जाबाय। नै जागायनोसै। दे रायजोफोर खोन्थाहरलाय खनसे माथोखौ खोनादोंना खोनायाखै? माथोखौ खोनादोंना खोनायाखै खनसे खोन्थाहरबानो जाबाय अननानै। ओमफ्राय जों लाइभखौ जागायनोसै। देलाय खोन्थाहरदो खनसे। खोनादोंबा खोनादों, खोरोमदाव ब्रह्म खोन्थाहरदों खोनादों होननानै। अब्ला जों दाने मोनसे गोजोनथाव खौरां, बांद्राय गोजोनथावबो नङा। रन्जन दैमारि बिथाङा थांनाय 1990 मायथाइनि मोनसे बुथारनाय केसनिफ्राय उदां जाबाय। नाथाय 2008 मायथाइनि बम ब्लास्टनिफ्राय दासिमबो उदां जायाखै। माने बमा बेरनायनिफ्राय दासिमबो उदां जायाखै आरोना। बे मोनसे एसे रेहाय मोनबाय, नाथाय गासिबो रेहाय जाजोबाखै। दा बिथाङा जोबथेसालियावनो दङ, नाथाय उदां जाजोबथाराखै आरो। सोरबाफोर माबा मोनसे सोंनो गोसो दं नामा? ब्र मोजाङैनो दंना? औ बिरदन दैमारि, आं मोजाङैनो दङ। खोनादों। हेल' सन्जिब कुमार फ्रम बेंगालुरु। थिगैनो दङ। जोंना बेनो टपिकआ जाहैबाय रन्जन दैमारि बिथाङा उदां जाबाय नामा? बिथाङा दासिमबो उदां जाजोबाखै। बिथाङा थांनाय 1990 मायथाइनि केसनिफ्राय उदां जाबाय। नाथाय दासिमबो 2008 मायथाइनि केसनिफ्राय उदां जाथ'वाखै आरो। दा बेखौनो माखासेफोरा उदां जाबाय होननानै बुंदों, नाथाय बे सैथो खोथा नङा। उदां जाजोबाखै दासिमबो, आरो केस नांलागा दंबावो। 2008 मायथाइनि केसआ उदां जाबासो बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जागोनखौ जोङो मिजिंथिदों बा नुहुरदों आरो। बिनि सायाव माबा मोनसे बुंनो गोसो दं नामा नोंथांमोना? बुंबानो जाबाय बुंनो गोसो दंबाथाय। मानो उदां जाजोबाखै आदा? माने केस दंबावोना मोनसे, बे केसखौ दासिमबो उदां खालामथ'वाखै बिजिरसालिया। थांनाय 1990 मायथाइनि केसखौसो उदां खालामदों, नाथाय 2008 मायथाइनि केसखौ दासिमबो उदां खालामाखै। माब्लाथ' उदां जाजोबगोन दादा रन्जन दैमारि सारा? मिस्टार बसुमतारी, आं बेखौ बुंनो हाया। बिथाङा माब्ला उदां जागोन बेखौथ' जों बुंनो हाथाव नङा। मानो होनबाथाय जों दासिमबो जेबो मिथिथ'वा। दा बिथाङा मानिफ्राय 1990 मायथाइनि केसनिफ्राय उदां जाथ'बाय। दैदेन नार्जारि, हानमा एफा गोलाव दारि लाखोब्रा आदा? दारि सिनजानो टाइम मोनाखै। दारि सिनजानो टाइम मोननायबाथ' आं दारिखौ लालामोन। मिजिं दारि सिनजानो टाइम मोनाखै। नै दारिखौ बांद्राय मेटार खालामनाङा, दारिया बयनावबो थाखायो। दारिया एफाग्राब गिदिर मेटार नङा। मानसिफोरा सानो जानांगौ दारि गोनांखौ बारा मोजां नुवा माया होननानै। बेजों जेबो सोमोन्दो गैया। मोजां मोनसेया मोजांखा, गाज्रि मोनसेया गाज्रिखा। दारि खानायफोरजों जेबो खोथा गैया। बिटिआर सोरखारा 5 बोसोरनि जायगायाव मानि डक्टर रन्जन दैमारिया गनाय नङा? बिटिआर सोरखारा 5 बोसोर जायागौ मानि रन्जन दैमारिया गनाय नङा? बेखौथ' जों बुंनो हाला। बे सोरखारनि बाथ्रा आरो माखासे बिजिरसालिनि बाथ्रा। बिजिरसालिया माब्ला गहोगोन बेसो मेटारा। आदा नोंसोरनि पाठसालायाव कारेन्ट कारेन्टनि हन्डा मोनगोन जानो हागौ। नोंथांमोना सोंबानो जाबाय पाठसालायाव खनसे थांनानै। पाठसालाया जोंनि खाथि जायो, नाथाय एफाग्राब खाथिबो जाया। जोंनिफ्राय 29 किल'मिटार जायो, एफाग्राब खाथि नङा। बिजिरगोरा बसुमतारी, नोंथांखौनो होनदों। बेसेसिम जौगाखो आदा केसआथ' दा नै 2000 नङा, माबा 1990 मायथाइनि केसआथ' उदां जाखाबाय। दा बेसेसिम जाखो माने बे उदां जानाया बेखिनियानो जाबाय। ओमफ्राय नाथाय दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जाजोबाखै आरो। जेब्ला 2008 मायथाइनि केसआ बा बमा बेरनाय केसआ उदां जागोन, बेनिफ्रायसो उदां जानो हागौ। आरो बेयाव माखासे हियारिं थागोन, बिजिरनाय थागोन। बिनि उनावसो जोङो आबुङै बुंनो हागोन। रकि बसुमतारी, मा दारि खानाय लावजोबखो फंबाय? जेबो नङा आदा, बिदिया सोलिखायो। मानसि मोजांखौ दारि खानायजों सिनाया। दारिखौ टाइम मोनबाथाय सिनजागोन, नाथाय दारि सिनजानो टाइमखौ मोना। नै जाखिनि टाइम मोनो बेखिनि टाइमा निउस बानायनायावनो थाङो। मा ओंख्रि जाखो आदा? ओंखामखौथ' मोनजाथ'वाखै दानो, ओंखाम मोनजाथ'वा। आसाम बरिया ब्र, मानिया बर' ब्लग।
आसाम बरिया मिथियासै आं माखौ होनदों। बिजय मुसाहारि आदाया माजों जाखो प्लिज रिप्ले। बिजय मुसाहारि बिथां नोंथां आं जाथ'वाखै दासिमबो। बेंज्लाय नार्जारि दस्रा खोथा बाद हो सिगां नोंनि हाबा जानो लुगैबाय। हाबानि खोथाखौ दा दोनथ'नांसिगोन। हाबा जानो थाखाय रां गैया, गुरलाब गैया। मानोना हाबा जानो थाखाय गुरलाब नांगौ। आं दिनै हाबा जाबा गाबोन हिन्जावनो सना बायनांगोन, दख'ना बायनांगोन, आरो गथ' गथाय जाबाथाय गथ' गथायफोरनो हागिस बायनांगोन, आरो माबा गस्ला बायदिसिना बायनांगोन, आरो फरायहोनांगोन, प्राइभेट स्कुलफोराव फरायबावनांगोनसो आरो बेखौबो। गोबां खरसा आरोना, नुहुरनायावनो बिराद खरसा थांगोन बायदि नुखायो आरो। जाय जाय बिथांमोना नायगासिनो दं बिथांमोना शेयार खालामनो हायो गुबुनखौबो मिथिहोनो थाखाय। बिथां रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो उदां जाजोबाखै। उदां जाहां नाथाय मोनसे केसनिफ्राय दासिमबो उदां जाथ'वाखै। उदां जानाय केसानो जाहैबाय 1992 मायथाइनि केस। बे केसनिफ्रायसो उदां जादों। बे केसा बुथारनाय जाथायनिमोन होननानै बुंदों। नाथाय नैबे 2008 मायथाइनि केसनिफ्राय केसा दासिमबो उदां जायाखै। इसाक बसुमतारी सलिडलि आदा नोंना दारिया बिदिनो जानांगौ। दारिजों खानायजों मानसि मोजां मानसि गाज्रिखौ सिनाया रायजोफोर। दारि खानायखौ लानानै जेबो नांलाय खमलाय खालामनाङा। सोरबा गाज्रि मानसिया खानाय गैयाबो जानो हागौ, दारि गैयाबो जानो हागौ, आरो सोरबा मोजां मानसिया दारिबो दं जानो हागौ, खानाय गोलावबो जानो हागौ। बेजों जेबो माबानाया रुजुनो हाया आरो मानसिनि माबाखौ गोसोखौ दारि खानायजों रुजुनो हाया। गावबागाव मोनसे माबा थायो, पार्सनेल लाइफ थायो। जेरै माबामोना एपिजे आब्दुल कालाम बिथांमोना दारि खानाय सिनजानो टाइम मोनामोन। बेबायदिनो आरो दा एपिजे आब्दुल कालामा गाज्रि मानसि नामा? बिथाङा गाज्रि मानसि नङा, खानाय गोलाव लायोमोन। बिथाङा ओरैबायदि मोजां मानसिमोन। जुलिबो जाबावाखै बिथाङा, जुलि जायालासिनो रुंसारि जालांबाय। आरो लोगोसे जोंहा दं अटल बिहारि बाजपेयी। बिथाङाबो जुलि जायाखै, जुलि जायालासिनो थैलांबाय बे बुहुमनिफ्राय। थुलुंगा औवारि थाङाखै आदा, न'आव फैयाखै नामा बन्दु? थाङाखैलै आदा, न'आव थांथ'नो दा समाय मोनथ'वाखै, माने टाइम मोनथ'वाखै आरो। हाबानि खोथाखौ बादो। औ नंगौथ' र', हाबानि खोथाखौ बादो। हाबाया जाबाय थागोन। हाबाखौ माने लाखानांगोन नङा होमबा जिउआव खनसे। आरो बारा बुंबाय थाबाथाय लायाबो जानो हागौ। एपिजे आब्दुल कालाम, अटल बिहारि बाजपेयी बिदि थैलांनोबो हागौ। ना मा होनो लोगोफोर? आंथ' जोंहा फिसाला सानैफोर थानायमोनबा, सानै साथामफोर थानायमोनबा आंथ' हाबा जायालासिनो थागौमोन। नाथाय दा उपाय गैया। आंनि हा सम्पतिफोरखौ सोरनो होलांगोन जागोन। बेनिखायनो आं दा जुलिखौ जानांगोन आरो, उपाय गैया। राजा दैमारि दैबानाया नोंसिनिजों जोब्बाय नामा ब्र'? राजा दैमारि जोंनि भुटान खाथियाव दैबाना जाफेरा, खनसेबो नुफेराखै आङो जोनोमनिफ्राय दिनैसिम। दैबानानि सावगारिखौ नुफेराखै, माने जोंनियाव आरोना दैबानाखौ नुफेराखै जोंनियाव। जोंनाव आरो दैमानि दैया माबासो अन्थाइनि दैमासो। जोंनियाव दैबाना जाफेरा। जेब्ला ओरैनो एसे अखा हायो दैमायाल'सो एसे देरो आरो, ओमफ्राय जेबो उसुबिदा गैया। दैदेन नार्जारि आदाया मोजां मोननाय दंना गैया आदा? बेफोरखौ बाद होथ', नोंथांमोना जेब्ला जुलि जागोन अब्ला नुगोन। बरबारनि केसा माबोरै जाखो फाय? रकि बसुमतारी बरबारनि केसाथ' दासान्दि जौगागासिनो दं होननानै खोनादों। नाथाय बेसेसिम मोनहैखो बेखौबो मिथिथ'वाखै आरो। जायखिजाया दासान्दि केसा सोलिगासिनो दं जाहैबाय। सोरखारजों आरो माखासे जोंनि बर'नि आफाद गौथुमफोरा रायज्लायगासिनो दं, सावरायगासिनो दङ। नाथाय बरबारनि केसा माबोरै जाखो बेखौ दासिमाव रोखा बुंथ'नो हाया। मोजाङैनो सोलिगासिनो दं केसखौ। जोंदाव कमिटि अफिसियेल गुड लाक ब्र', थेंक इउ। आदा कार गोदाननि पार्टि नांगौ। आंनि नङा कारा, आं बुंखाबाय आंनि कार नङा। जायफोरा भिडिअ नायदों बिथांमोना नुबाय जानांगौ। कारा आंनि नङा। कारखौ आङो लाइभ होनायाव फन हरना होदोंमोन। बिराद डिस्टार्ब मानसि थायोलै बाल, थै मानो इदि खालामोलै? मानसिफ्रा नुखानानै फन खालामो, लाइभ होदों होननानै मानसिफ्रा मेगन सायो। ओमफ्राय माखासेफ्रा फन खालामनानै होयो, ओइ दाननाबाबो मानिबावा, बे एफाग्राब हरबाय थायो। दानखानायखौ मिथिनांगौ ना। आं बिदिबा रागा जोङोलै। फन खनसे दानना होबाथाय आरो हरफिनबाय थायो, बिराद नै लाइभ होनायखौ मिथिनांगौ ना। लाइभ होनायावलाय मानो फन खालामबाय थानो लागा, बिराद बोरैबा मोनबायलां। आंखौ सासे मानसिया एकदमबारे डिस्टार्ब होगासिनो दङ। बोरै खालामो नन डिस्टार्बआव आंथ' मिथियाना। नै लाइभ होनायाव मानो फन खालामोलै? मिथिखानानै मानो फन खालामो? बेखायनो आं नाम्बारखौ सेयार खालामबायो। दाख्लैबो लाइभ होबाय, दाख्लै फन खालामगासिनो दं लाइभआवनो। मालायनि लाइभखौ बेकार थांहोयो ओरैनो। बेंलाय नार्जारि नन डिस्टार्बआव होनादोन मावदों। आं बेखौ बानायनो रोङा। लोगोफोरा थांजोब्बाय नै।
मालाय लाइभ होनायाव बिराद डिस्टार्ब खालामोना बेखायनो आंनि नायग्राफ्रासो रागा जोंनानै थांफिनना लाबाय। आं मोनसे बाथ्राखौ बुंनि जाय जाय बिथांमोना आंनि नाम्बार दं बिथांमोना लाइभ होबाथाय फन खालामनाङा। लाइभआ जोबखांनाय बैसो फन खालामबानो जाबाय बेबायदि लाइभनि गेजेराव फन खालामनाङा। बिदि लाइभनि गेजेराव फन खालामनाया मोजां जायाखै आं रागा जोङो बिदिखौ। दा जों एफाग्राब मोजां मेटार रायलायगासिनो दं आरो दा फन हरबावबाय नै मोनसे नाम्बारबो हरबावबाय। थै मानो इदिलै मानसिफोरालाय दा हरफिनखागोनानो ना एफाग्राब गले गले हरबाय थानांगौ नामा दानना होबाथाय माबा मिथिया नामा। डन्ट डिस्टार्बआव होसोरबाय आङो नाथाय फैगासिनो फना नै डु नट डिस्टार्ब दङ। नै आरो हरबावगासिनो दङ। दा जोंना गुबै बाथ्राया जोबथ'वाखै जोंनि गुबै बाथ्राया जाहैबाय रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो उदां जाथ'वाखै बेनो जाबाय गुबै बाथ्रा। आरो बिथांनि केसा 1990 मायथाइनि केसा उदां जाबाय नाथाय दासिमबो उदां जाथ'वाखै। बेंज्लाय नार्जारि मानसिखौ गाननाय जोमनाय महर मुस्रिजों नोजोर दाहो बिनि गोरबो गोसोखौ बिजिर खालाम। औ नंगौथ' रावबो दारिजों खानायजों रुजुजाया मानसिनि गोसोखौ आरो मानसिनि महरजों रावखौबो फोथायजाया। गोबां बिदिनो मानसिफोर दङ गोबां दायनिगिरि खामानि मावग्राफोरबो दङ नाथाय बिसोरखौ मोजां नुगोन नुनायाव जेबो पात्ताखौनो मोननाय नङा। दा नै आंजों गुवाहाटियावनो बिदिनो जाबाय थायो मालाबा मालाबा मानसिफोरा गोदै गोदै बुंहरनानै आदा नै आं बेंगालराव खामानि मावनो थायो आं दा ट्रेननि टिकेट दोनो फैसा गैया रां हरथ' आंनो न'आव मोनहैबाथाय होगोन होननानै बुंनानै रांखौ बिहरबाय फैसाबो हरला ओमफ्राय खबरबो लाला ब्लक खालामबाय नाम्बारखौ। ओमफ्राय बेबायदि खननै खनथाम जाबाय बिदि बेखायनो आं रावखौ फोथायला दाना। खनसेबो जाबाय माबानिफ्राय चेन्नाइनिफ्राय फैनो नागिरदों जाहैबाय बिसोरो जोंनि आसामनिफ्राय थांनानै बिसोरो गलाघाटनि ना अबेबा चिरांनिमोन आरो बिसोर थांबाय जाहैबाय ओमफ्राय बिसोरना बङाइगावसिम फैनो गारिनि भारा गैया माने ट्रेननि भारा गैया। ओमफ्राय आंनाव फन खालामबाय गाबहरलायनानै बुंबाय आदा जोंनो नै ट्रेननि टिकेट दानना हरलाय मालाय होननानै ओमफ्राय ट्रेननि टिकेटखौथ' आं दानना हरनो हानाय नङा आं फैसाखौनो नांगौबा 1000 बा 500सो हरनो हागोन होननानै बुंबाय। ओमफ्राय हरबाय आरो आङो 500खौ ओमफ्राय बिसोर जाहैबाय माबा मा होनो फैसाखौ न' मोनहैबाथाय होफिनगोन जाहैबाय नाथाय न' मोनफिननानै नै दिनैसिमबो जेबो खबरानो गैला नाम्बारानो नांला बेबायदि जायो आरो मानसिफोरा। अब्ला जोंनि मेन खोथाया बे नङा जोंनि मेन खोथाया जाहैबाय जोंना रन्जन दैमारि सार अदेबानि डियार नाब्ला जों मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों होननानै सानदोंमोन नाथाय गोजोनथाव खौरांबो होनजायो बेखौ आरो गोजोनथाव खौरां नङाबो होननानै बुंजायो। मानोना दासिमबो 2008 मायथाइनि केसा जोबथ'वाखै 1990 मायथाइनि केसासो जोब्बाय नाथाय दासिमबो बे मोनसे केसा जोबाखै आरो। मिथुन ब्रह्म निउ कार लाबाय नामा आदा निउ कार लादों लायाखै नोंथांमोना नायबानो जाबाय आं भिडिअ मोनसे होदों बे भिडिअखौ नायबाथाय नोंथांमोना मिथिगोन आरो निउ कार लायाखै आङो। लोक्षि अफिसियेल मेगन गोसायासो कल खालामदों औ नंगौ आं लाइभ होनायखौ मिथिखानानै फन खालामो बिनो दाख्लैबो खालामदों। मबाइल गंनै थानायमोनबा बेलेगमोन मबाइला गंनै दङ नाथाय गंसेया नाम्बार गैया आरोना मोनसेयाव आङो भिडिअ बानायो जाहैबाय निउस बानायो नैबेनो मबाइल मोनसेया नैबेनो बे मोनसेयाव नाम्बार थानायमोनबा बे हरजागौमोन नाथाय बेहाय आंना सिम गैया आरो बे मबाइला बोरायसो नै बे आङो सेकेन्ड चेनेलखौ बाहायो सेकेन्ड चेनेला बेहाय थायो आरो जाय जाय बिथांमोना मिथियाखै आंनि सेकेन्ड चेनेला जाहैबाय पि नार्जारि ब्लग दहायसो मोनसे गोदान भिडिअ दं आङो नोंथांमोना दाहाय नायबानो जाबाय नायखांनानै जुदि बरिं मोनदोंबाथाय आरो जुदि बरिं मोनाखै नायाबानो जाबाय ओमफ्राय आरो जुदि नायनो गोसोबाथाय नायबानो जाबाय आरो जोंनि भुटाना खुलिसिगोन जोंनि भुटाना नैबे सेप्तेम्बरनिफ्राय खुलिगोन होनदों जाय जाय बिथांमोना भुटानाव थांनो गोसो दं थांनो हासिगोन जोंबो भुटानखौ नुयैया भुटान खाथिनिबाबो भुटानखौ नुयैया जोंना बेसे बोसोर जाखो कर'ना भाइरासआ बेसेनिफ्राय जादोंमोनलाय 2020 माने दिनैसिमबो नुवाखै जोङो भुटानखौ दासिमबो मा जानानै दङ थासारिया आरो गंगारखौबो एसे एसे बावजोब्बाय जोङो गंगारफोरखौ एसे एसे रोंगौमोन रायज्लायनो जेरै लामफासि माने मैदेर खायला माने मोसा ओमफ्राय आरो हांमों जाखा माने मा ओंख्रि जाखो ओमफ्राय आरो बिदिनो बहुद रोंबावगौमोन आरो नाथाय दा बावलाजोब्बाय
सोरबा सोरबा रोङाबो जानो हागौ जोंनि खाथिनिया बांसिनानो रोंगौ खायला लाम्फासिफोरखौ ओमफ्राय माबा अइला माखिन' बिदि मानसिफोरा मानो इदि खालामबाय थायोलै खनसे दाना हरबाथाय फनखौ मानो मानिया रिंखां बसुमतारी नों बबे जायगानि आदा खोन्थालाय आं जाबाय गामि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बाक्सा पुलिस थानाया जाहैबाय सिमला ओमफ्राय एरियाथ' जोंना लोखि बाजारानो गोलैसिगोन सिमला लोखि बाजार ओमफ्राय जोंना मेन्देलामोननि गामि खाथि जायो ओमफ्राय फैलामोननि गामि खाथि जायो आरो हेलेना दैमारिमोननि गामि खाथि जायो आरो लोगोसे दाब्लाबो दङ दाब्लायाबो जोंनि खाथिनि ओमफ्राय आरो दाउमासार प्रडाक्सन दङ ओमफ्राय आरो माबा दङ गुगोल बाबाबो दङ बिसोरनि खाथिनि जायो निसन नार्जारि माब्लासिम गथावथाव ब्रादार माब्लासिम गथावथाव बेखौथ' बुंनो हाया दा मोनसे केसा जोब्बाय आरो बे मोनसे केसा जोब्बाथाय गगोन जानो हागौ नाथाय आरो मा बिजिरबावगोन बेखौथ' गसायासो मिथिगौ नङा होमबा बिजिरनायानो जोबथ'वाखै दासिमबो बिजिरगासिनो दङ हियारिं जागासिनो दङ हियारिंआ जै जाबाय खनसेनो सानबा 6 दिन गाहाम जायो बिदिनो जायो आरो अनजा रामसियारि मा खबर आदा आंना खबरा मोजां बिजय बसुमतारी बांगाल बायदि नुदों ब्र औ बांगाल नांदेरनाय खोमा आङो बेखायनो बांगाल बायदि नुदों दारि लाबाथाय नुखागोन ना दा जोंनि बर'फोरा दारलायो माथो आजिखालि बुहुद मानसिफोरानो दारलायो दारिखौ आं मानि थाखाय लादों आं खोन्थानि दारिया लानाया जाहैबाय आं दासान्दि खानाय दारि सिनजानो जेबो टाइम मोनाखै मानोना नै सिखारनानै निउस लिरबाय डिउटियाव थांबाय डिउटिनिफ्राय फैबाय मोना जाबाय बिदिनो आरो सप्तासेयाव खनसेल' बन्द' बे खालि आरो उन्दुनो लुगैयो आदा नों इउटुबनिफ्राय बेसे रां खामायखो आं इउटुबनिफ्राय गोबां रां खामायबाय आरो आं इउटुब गैयामोनबा दिनै हा फाननांगौमोन आङो जोंहा आइमोननि बेराम न'खरनि बेरामखौ नायनो थाखाय आं खनसे दानबानो मिथिखानांगौ ना मा गले गले फन हरबाय थायो आं बुंदोंमोन आंहा इउटुब चेनेल गैयाबाथाय आङो दिनै हा फाननांसिगौमोन हा नङाबाथाय सम्पति फाननांसिगौमोन नाथाय इउटुबनि थाखाय आङो जेबो फाननाङाखिसै इउटुबानो आंखौ फोथांना लाखिदों बिमानि बेराम नायनाय न'खरनि बेराम नायनाय आरो गुबुन खामानि मावनाय गासैबो इउटुबनिफ्रायनो लोगोफोर लाइन थांबाय नै दा इनभार्टार सोलायबाय अब्ला लोगोफोर आंखौ माखासे मानसिफ्रा डिस्टार्बबो खालामगासिनो दं फन हरनानै अब्ला जों लाइभखौ बेहायनो दोनथ'नोसै खोमा दा गल्डेन भइस पारुलि बसुमतारी इउटुब चेनेलखौबो प्रम'सन खालामनानै हो प्रम'सन खालामनांगौनि खोथा गैया मोजां भिडिअ खालाम नोंथांमोनखौ हारसिंनो प्रम'सन खालामगोन इउटुबा मोजां भिडिअ खालामनांगौ जेब्ला मोजां भिडिअ खालामगोन इउटुबा नोंथांमोनखौ अनसायगोन आरो जेब्ला मोजां भिडिअ खालामा अब्ला नोंथांमोनखौ इउटुबाबो अनसायनाय नङा खस्थ' खालामनांगोन ओरैनो इउटुबार जायाखै जोङो नै इउटुबाव माबा जाबाय 5 बोसोर रानिं जागासिनो इउटुबाव फैनो थाखाय खस्थ' खालामनांगोन आरो जायफोरा मुंदांखा जेरै एक्टर एक्ट्रिसफोर बिथांमोननि थाखाय जेबो खस्थ' नङा नाथाय जों बायदिनि थाखाय गोबां खस्थ' जायो जों बायदिखौ माने मानसिफोरा सिनायाना सोर सिनायगोन दा जोङो गोदो फार्स्ट टाइमाव आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै वाट्सएपाव जोङो राननानै हरोमोन नाथाय सोरबा खालामोमोन सोरबा खालामामोन नाथाय बिदिजों जेबो मुलाम्फा जाया बे माने मोनसे आब्राफोरनिसो खामानि जायो आरोना अट'मेटिक भाइरेल जाखायो जेब्ला माबायो अब्ला लोगोफोर दोनथ'नोसै ना लाइभखौ मानसिफोरा आंखौ डिस्टार्ब खालामगासिनो दं फन हरनानै अब्ला गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि बाय बाय